नोंथांमोनखौ आं सिगाङाव फिन बरायबाय दिनै जों मोनसे अरुणाचलनि बहुत गोथौ गामियाव थांनि दा जों एक्जेक्टली 11 होननाय मोनसे जायगायाव दंफैयो दा बेनिफ्राय जों आरोबाव बहुत गोथौ गामि सिङाव थांनि आरो जेराव नोंथांमोनखौ जों जोंनि बे भिडिअनि गेजेरजों लाना थांनोसै नाय गामि सिङाव हाबबोनाय लामाया बेफोरबायदि आरो पाका नङा आरो दाथ' जास्ट गामियाव थांनायनि लामाया स्टार्ट जादों आरो सिगाङावथ' मादि मादि मोनलांगोन पाता गैया दालाङाव पेन्टिं सोलिगासिनो दङ एबार बेथिंजाय बारलांनाय जासिगोन ओके आरोबाव मोनसे फिन दालां सफैबाय बे दालाङा बै सिगाङाव मोननायनिख्रुइ देरसिन this is a little bit bigger than that one I am feeling very happy so that's why I'm jumping बे जाबाय लहानि दालां एनिफ्राय 11 निफ्राय जों दा 2 किलोमिटारसो सिङाव हाबफैबाय आरो बे 2 किलोमिटारनि सिङाव बे दालांखौ नुनो मोनदां which is very strong and this bridge is made by iron which is completely strong yeah now you can see over there which is a river and that is Kameng river is it Kameng river or not yes okay बे जाबाय भरलि दैमा जोंनि आगदाथिंजाय नुनाया एनिफ्राय बे जाबाय फ्लेग गोजौआव बिथांमोननि धर्मनि ओके दालां प्लिज गोजौखौ एसे देखायनानै किशोर दा प्लिज शो या लहानि दालां आं माने फार्स्ट टाइम फैदों नालाय बेनिखायनो एन्जय मोनदों आरो बाट आई एम नट डुइंग टू मच ओके बाय द वे थांफैनोसै बेनिफ्राय आंनि उनथिंजाय नाय आनारस बागान ओके नोंथांमोननो आं एसे आनारस बागानखौ देखायनि प्लिज नाय आर यू बैटिंग हियर वाह कि साइज नुदोंलै बरिया रावनोबो सोङा रावनोबो जेबो माया डाइरेक्ट फैयो डाइरेक्ट भिडिअ लायो अ फिसा फिसा जाहांदों आनारसा नै फिसानो जाहांदों मोनसेनि अ बे जाबाय दै एबार गाहायथिंजाय देखायहरनि नै आनारस बागाना एबार हाजो गाखोनानै भिडिअ बानायजेनबाय नालाय मेंजेनबायबो दे खिन्थु थांफिननोसै बे लामायाव लागातार खाथि खाथियावनो गंथाम दालां लोगो मोनबाय आरो गंथामबो दालाङा एखे खालि गेजेराव लोगो मोननाया बयनिख्रुइ देरसिन आरो गोलावसिन आरो खिन्थु स्ट्राक्चारा दालांनि एखे आरो दै बयबो लहानि नाय दैमाखौसो देखायहरो नोंथांमोननो देखाय बे जाबाय भरलि दैमा जेराव अरुणाचल प्रदेशआव बेखौ कामें दैमा होननानै मिथिनाय जायो आरो बे दैमाखौनो जोंनि आसाम रायजोआव हाबहैनाय लोगो लोगो भरलि दैमा मुङै मोनथिनाय जायो बेसेबां गोथौ आं नोंथांमोना नाय आं एसे खुबै हरना नायनो बै दैयाव हायनो हाया कभार खालामलाय केमेरा पार्सन मोनहैगोना अरे सहैबावलाय दिया खनसे जर लागानि र' ओ माय गड सहैयानो माथो बैयावनो थायो ओरैनो बुस्थुखौ खाथि नुहुरो खिन्थु खुबैबाथ' अन्थायानो सहैया बिराद गोजान आरो बिराद गोथौ बाय चान्स भगबाना दा खालामथों जुदि बाय चान्स गोलैयोबाथाय एबार फैयै फैयैनो जों मोनसे जायगायाव सफैदों आरो जेराव माने सासेबो मानसि गैया गिथाव बाथावलाय जायगाया खिन्थु बेयाव नायलाय नै पुरा गिथाव बाथाव आं देखायगोन सिगांनिफ्राय जेरैबो हाग्रा एनिफ्राय बिथिंजायथ' बिराद गोथौ हाग्रा बेनिफ्राय लामाया बेथिंजाय आरो एकदम सासेबो मानसि लोगो मोनाखै खिन्थु बेथिंजाय माने एसे गिथावथाव नांफैलायबाय बे न'खौ नुनानै बेनिफ्राय नै नायलाय दाउआबो मासे थैना दं माथो मा दाउथाय पात्ता गैया अन्थाव बाथावनो दाउमोन बे पात्ता गैया खिन्थु एकदम खोजिमाया ब्रेव ब्रेव जाजोब्बाय नाय इयाव सासेबो मानसि गैया आरो दे खिन्थु सासेबो मानसि गैया इयाव गारि गंसे दं पुरा माबा गस्ला गस्लि जाबनानै ओमफ्राय बिथिंजाय न' सिङावबो सोर दं मा दं रावखौबो सिनायहरा खिन्थु आं बिजाब बारा खाथियाव लांला नै ओके बिजाब देखायनि एसे बाहेरनिफ्राय नाय एकदम इयाव रावबो थाया खोमा आन्दाज एकदम गिथावथाव आरो जायगाया एसे जानाय हरखि साइज नुदों नाय हाजोखौ नायनि न'फोरा খবৰ কেনেকুৱা খবৰ বহুত ভাল বৰ ভাল ক'ত গৈছিল আপুনি এই অলপ এনে ঘূৰিব গৈছিল ইপিনে আহক না ইমান দূৰ গৈ গৈছে তাৰপিছত এনে অলপ খেতি পিনে চাবলৈ গৈছিল এইটো কি ঢেকীয়া ঢেকীয়া শাক লগত আজি মানে দবাই দিব আপুনি আচ্ছা বঢ়িয়া তাৰপিছত কামবিলাক ডিউটিবিলাক ডিউটি ঠিকে আছে বঢ়িয়া আছে ন
Finally, no, why do I expect this finally only? Okay, दा जों माने सफैलायबाय बे न'आव बे बिथांखौथ' आं सिनाया जोंहा नैबे आदाया सिनाया आरो किशोर कुमारा बर'नि किशोर कुमार मेथाइ रोजाबनो रोङै एनिफ्राय दाना আপুনি हाबसुनि बिनि दादा আপুনি এনে ক'ৰ হয় মই এতিয়া এনে তেজপুৰৰ হয় ন ইয়াত থকা কেইবছৰ হ'লে ইয়াত থকা এবছৰ হৈছে एबार नै बेयाव सफैबाय बिस्तानियाव जों तेजपुरनिनो आरो माने लबर बागानखौ नुयो न' सिङाव हाबनि देखायनि एबार बेयाव संनिसै ओंखाम एनिफ्राय जालांनिसै ओंखारलांनोसै नैलाय एबे जाबाय सौका एनिफ्राय नैबे जाबाय बाहेराव बे जाबाय दैनि सुबिदा আমার বস্তু এতিয়া মাংস খাই আছে পুরা মাংসটো জলাই জলাই পিনে খাই পিনি শেষ নেও না নুনাयखौ बिथां पुरा सावै सावै जानानै फोजोबगारबाय एरैबायदि खाद्रा मानसि बिथाङा एबार दिनैनि खाजाया जोंना जाबाय नै माइरं बे आलु बिलाहि बानलु पियाज ओमफ्राय दाउदै भातु बहा ना भातु बहा स्टार्ट खालामजेनबायलै ओइ नोंथां गोसो होना बानाय माबा बिगुरा जिगोन बननि किन्तु कमि गैया आरो दे ठीक আছে आदा एबार नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनि आं एसे गिथावथाव अब्लाबो गिनाङा बे जिनिसा बे जाबाय मेथुननि खाफाल एबा गं आरो दै एबार पुरा रेडी जाबाय आरो नाय बे जाबाय मस्ला मस्लिनि चाटनि बै बे जाबाय बानलु पियाज बै जाबाय बिलाहि ओमफ्राय बे जाबाय बस दा दाउदै लाना फैबाय नै दाउदै आलु होदोंमोन आलुखौ संला मात्र बे दाउदैजों ओमफ्राय नैबे बिलाथि सामब्राम बानलु दहाय देखायखाबाय मस्ला अलरेडि बेखौनो जों सर्टकाट खालामनानै जानानै बिनिफ्राय थांसै आरो बे जाबाय डायनासर हेलो डायनासर আমি এটা গেম খেলিম আপোনালোকে চাওক কাৰ হাতটো বেছি এম আছে নাকি আপুনি কিবা আছে নাই ৰাজি আছে নাই गुलथिस गावनाय नै जोंना टारगेटआ बै नै बियार बथलनि माबाया खलथाया बे जाबाय टारगेट ओमफ्राय बेखौ जों दा फोनांनो हानांगौ आरो आपनार फार्स्ट मुर मुर नालागिले जेगले महागुण बोले ना रबा নাই নাই তোর হাতটো নাই দুজনেরও নাই ऊपर बोले নাই লাগা লব লাগিছে নাই লাগা এটা পুরা কাটা খুব লাগিব দে না মোক কৰিব দে না কাটা কৰিব লাগিব পুরা লবৰটো বেয়া গিছে তোৰ লগত আখা নাই now this is the winner guy দাদা আপুনি এটো লগাই পিনি কেনেকুৱা পালে ভাল লাগিলে অলপ মনটো ভাল লাগিছে ন এতিয়া আপোনাৰ কিবাটো দিয়া যাব অফিসত আহা বছৰৰ কিবাটো প্ৰাইজটো হ'ব দিয়ক ধন্যবাদ ৰাখিছো আপোনাৰ কেনেকুৱা লাগিলে মোৰতো ভালে লাগিছে ভাত ভোক লাগিলে বহুত বেয়া লাগিছে ভাত ভোক লাগিলে বেয়া লাগিছে ভোক হালदै सामब्राम बानलु संख्रि गासिबो होनाय जाजोबबाय गरम जाबाय नरे माने माबाना एसे फुङावनो फैनाय ना ओंखायनो ओंखामा उखैदो आरो ओंखायनो होना होबाय नालागे एकखौ नालागे माथो निमक दे अलप जाखांबाय लोंखांबाय उदै बुंबाय एबार बिदाय लानाय जासिगोन आरो बेजों लोगोसे ভিডিওखौबो बेयावनो फोजोब जासिगोन आरो दाना এতিয়া যাও অলপ জোৰকৈ কক ঠিক আছে যাওক বলে কক আরামত যাওক আরামसे যাম বাইদেউ আপোনাক দে বঢ়িয়া বিন্দাস आंनि ভিডিওखौ दिनै बेयावनो फोजोबबाय
आरो फोजोबनाय सिगां फंसेल' खोथा बुङो प्लिज नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ हायोब्लाथाय एसे शेयार खालामनानै होदो अके गोजोन्थों